हेल'। हेलौ, सोरमोनलाय? बे फना बबेहाय नांदोंमोनथाय आदा? दे, आंनियावनो नांदो दे, रावनावबो नाङाखै, आंनियावनो नांदो, रायलायबाय था। मा मुंमोनथाय आदा नों? आंनि मुंखौ मा बुंनो, आंनि मुङा जाबाय पाप्लु। आदाया मा खालामदों दालाय? महात्मा गान्धीखौ नायगासिनो, माने फैसा सानगासिनो। फैसा सान? औलै औ, फैसा। नोंनि मुङा मा मुं खोन्थानो हागौमोन नामा? आंनिया? ओं, नोंनि मुंखौ सोंदों आं। हायनारि। हायनारि, ओ हायनारि, ओ हायनारि होननायाना? ओइ र', गाननो जोमनो जोमनो फैसायानो गलांजोब्बाय आंहा। आयु, फैसा गलांजोब्बाय नामा? आयु। औलै अ, फैसायानो गलांजोब्बाय आंहा। माहाजोन नामा आदा नालाय? माहाजोन माने मा बुंनो, गाव जानो आन्था माहाजोन आरो। होनबाथ' आदा जाग्रा गैयाबाथ' हिनजावखौ लाथ'बाय खोमादां ना? हिनजाव लाथ'वाखैमोन, लाथ'यैयानोलाय, मिसा बुंना मा जानो। आंबो लाथ'वाखैमोन आदा। नोंबो लाथ'वाखैमोनब्ला आंनिनो जानांगोनलै नोंथ'। होमबालाय दोनथ'सै नामा? दानो दोननो जाबाय नामा? सोरबा जाम्बि जाम्बिनो नोंबो दोननो दोननो खालामबाय थायो। माबा आदा, दा नुबा आइया जोंना रायगोन। आइखौनो गियो सोरबा? सिख्ला गिदिर देरनानैबो आइखौनो गियो? राग खराथार। नोंखौ सिरि सिरि लांबाथ' आं ओरैबाबो हख्लाय जागोनलै होमबा।